गोरेलनिफ्राय मा जुदा दं आं मोनथिया बिसोरो थाखा फैसाखौ जाया मन'योसो खनसेनो मन'यो खामानि मावा जों मोनथिगौ जे जाय चिफ बिथांमोनानो जे 20% जायोबा बिसिडिसिनि मेम्बारावथ' जाखागोन बेयाव जों 25नि जे बिटिसि इलेक्सन बावहाय जोंहा बावखुंग्रि हिसाबै जेबो सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया फैफिनगोन आरो बिथांमोननि इनकामपेन्सखौ बयबो नुबाय बिथांमोननि माने मानसि बुथारनायखौ बयबो नुबाय बिथांमोननि थगायनायखौ बयबो नुबाय बिथांमोननि माने हिग्लासारखौ बयबो नुबाय बे हिसाबै बिपिएफआनो फैफिनगोन बे खाथां जोङो सेन्ट्रेल बिपिएफनि डिसिसन मथे जोंनाव दिनै गोलैदों 13 मार्चआव जोंनाव गोलैदों बे हिसाबै जोङो शनिबार रबिबार टाइमाव दिरुननानै जोङो दिनै बे मास केटारिंखौ मेदलांबारिनिफ्राय औवाबारि दाउखिबारि फिल्डसिम खालामदों बाहाय जथेस्थ' जिहेतु जोंहा बिपिएफआ बाहाय खनफ्रोमबो देरहाबाय थादों खनब्रै जों देरहाबाय बे हिसाबै मानसिफ्रा दाबो जोंना एसेसिस दं जेबो प्रब्लेम सोलाय सोल' जानायनि बाथ्रायानो गैया आरो बिपिएफआनो बावखुंग्रि ब्लकआव एखेबारे स्ट्रंथार गोरेलनिफ्राय मा जुदा दं आं मोनथिया बिसोरो थाखा फैसाखौ जाया मन'योसो खनसेनो मन'यो खामानि मावा बे खामानिनि फैसाखौ 1 लाख जुदि खामानि दंबा बाहाय 10,000 खामानि मावनाय 90,000खौनो बिसोर जायो आरो जों मोनथिगौ जे जाय चिफ बिथांमोनानो जे 20% जायोबा बिसिडिसिनि मेम्बारावथ' जाखागोन बे आल्टिमेटलि जाखागोन बेनिखायनो जोंना रायजोआ एसेसिस दं आरो बेखौ सोलायनो बिथांमोना लकसभा बिसायख'थियाव जोंना सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ निर्देश होगोन जोंनि बावखुंग्रि समितिनि जनगणआ बेखौनो होगोन 2025नि जे बिटिसि इलेक्सन बावहाय जोंहा बावखुंग्रि हिसाबै जेबो सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया सिन्था खालामनांगौनि बाथ्रा गैया एक इन्सिबो सिन्था खालामनाङा जोंहा आवगायाव जेरै देरहाबाय थादों बिदिनो जों जै देरहाबाय थादों निस्सय फैफिनगोन आरो बिथांमोननि इनकामपेन्सखौ बयबो नुबाय बिथांमोननि माने मानसि बुथारनायखौ बयबो नुबाय बिथांमोननि थगायनायखौ बयबो नुबाय बिथांमोननि माने हिग्लासारखौ बयबो नुबाय बे हिसाबै बिपिएफआनो फैफिनगोन बे खाथां बिटिसि इलेक्सनाव दासिम समय दंबावो हयथ' सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ डिसिसन होयो जोङो बेखौनो बावखुंग्रि ब्लकआबो बिदिनो सोलिलांगोन